दिनै जोङो होनबाय सेरफांगुरिनि नेशनेल हाइवेनि साखाथियाव जों दिनै जोंनि इयुथ विंसनिनो दतमा ब्लकनि इयुथ विंसनि जे मावख' बे मावख'खौ दिनै जोङो बेखेवनाय जाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा सानजा क'क्राझारनिनो मानव गेदेर MLA लरेन्स इस्लारि बिदा गेदेरा बे हाबाफारिखौ गावनि गोथार आखाइजों बेखेवनानै होयो। लोगोसे जोंहा आलासि हिसाबै जोंनिनो BTRनिनो EM उकिल मुसाहारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो दिनै बे हाबाफारियाव हाबाफारि खालामनायनि गेजेरजों जोङो गासै BPF दोलोनिफ्राय 6 जन जायफोर एक्टिभ वार्कार बिथांमोनहा जोंनि UPPL दोलोआव दिनै अफिसियेलि भाबै जोंनि UPPL दोलोआव जगदान जाबाय। दा बिनिफ्राय जों मिथिनो हायो जे फैबाय थानाय जे लकसभा इलेक्सन बे लकसभा इलेक्सना जोंनि थाखाय बिराद गोरलै होननानै जों साननांगोन। खारना जाहैबाय जों दिनैनि थारिखआव जों जेबो खामानि मावा हसिया ओरैनो थाब्लाबो जोङो 50,000निफ्राय गोजौआव जोङो देरहानानै दंखायो। दा जोङो खामानि मावदों बलेथे जोङो 2 लाखनिफ्राय 2.5 लाखसिम जों माबोरै भट आदाय खालामनो हायो बिनि थाखायसो जों खामानि मावगासिनो दङ। दा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जेन फैबाय थानाय जे लकसभा इलेक्सन बेयाव जाहाथे दले बले माने पार्टी बासियालासे जोंनि UPPL दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ माने भट होनानै गावनि बेसेन गोसा भट होनानै जाहाथे देरहासार खालामो बेखिनिखौ